बयनिसिमबो खुलुमबाय। लोगोसे बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव माखासे खौरांफोर लानानै फैबावबाय। नोंथांमोना भिडिअखौ फारियै जोबजासिम नायलांदो। थांनाय बावैसो सा सानजा भारतनि मणिपुर रायजोआव उदखारिफोरनि गाग्लोबनायजों जिउ खोमानांनाय बाक्सा जिल्लानि थाइखारकुसि गामिनि थागिबि मुंख्लं सुमन सोरगियारिनि अबथिरा रुंसारि जालांनो गोनां जानाय जाथायखौ लानानै आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा इएम राकेश ब्रह्मआ गोथौ दुखु मोननाय फोरमायदों। मख'नो गोनांदि मैया आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म आरो बिटिआरनि मावफुं सोद्रोमा राकेश ब्रह्मआ मुंख्लं बिर जोहोलाव सुमन सोरगियारिनि न'आव खौरां लाफैनानै गोथौ दुखु मोननाय फोरमायथिनायजों लोगोसेनो मुंख्लं जाजानाय दुखुथिया न'खरनो खुंथाय गोहोनि सरकारा अरायबो मदद होफागोन होननानै खोथा होयो। बेजों लोगोसेनो उदखारिनि गाग्लोबनायजों जिउ खोमानांनाय मुंख्लं सुमन सोरगियारिनि न'खरनो आसाम सोरखारनिफ्राय 50 लाख रां अनसुंथाइ होगोन होनना फोसावनानै होबावो आसामनि मन्त्रि इउजि ब्रह्मआ। बिनि अनगायैबो भारत सरकार आरो आसाम सोरखारनिफ्राय न'खरनि थांना थानायनि राहाखौबो खालामना होगोन होननानैबो फोरमायथियो। गुबुन फारसेथिं बिटिआरनि मावफुं सोद्रोमा इएम राकेश ब्रह्म बिथाङाबो खौरां लाहैनायजों लोगोसे मुंख्लं जानाय बिर जोहोलाव सुमन सोरगियारिनि गामिनि लामाखौ थाबैनो मोजां थासारि खालामना होगोन होनना खोथा होनानै फैयो। रायखांनो नांगोनदि उदखारिनि गाग्लोबनायजों जिउ खोमानो गोनां जानाय मुंख्लं जोहोलाव सुमन सोरगियारिया 2011 मायथाइयाव आसाम राइफलाव हाबनानै हादरखौ सिबिबोदोंमोन। नाथाय दुखुनांथाव थांनाय सनिबारखालि मणिपुराव उदखारिफोरनि गाग्लोबनायजों गावनि आगोमा जिउखौ अबथिरायै फोजोबनानै लानांनो गोनां जाबाय। दानिया गुबुन खौराङाव फैदो। 14 नभेम्बर अदेबानि मैयानि सानखालि गथ'सा सानजों लोब्बा लाखिनानै ड्राग्स बाहायनायनि हेंथायै मोनसे हानजा सुरनाय हाबाफारि लादों कसुगाव दख'रा एबसुआ। बड'सा गोजोरथियारि सोलायनायनि मावथांखि बिथांखि बायदियै बर' हारिनि गेजेराव गोजोरथियारि सोलायनाय आरो लाइमोनफोरनि गेजेराव निसा एबा फेग्रा मुवानिफ्राय जानगार खालामनायनि थांखिजों ड्राग्सनि हेंथायै बे हानजा सुरनाय हाबाफारिखौ गथ'सा सानजों लोब्बा लाखिनानै कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादा गोबां फरायसाफोरखौ लानानै बे मावथांखि हाबाफारिखौ लानाय जादोंमोन। बे हाबाफारियावनो क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि गाहाय नेहाथारि बिथां खाम्फा बसुमतारी, सुशान्त नार्जारी, इउएन एकाडेमिनि गाहाय फोरोंगिरि आरो गोबां ओनसोलनि दैदेनगिरि फोरोंगिरि बिथांमोना बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मेहेरगोनाङै जाफुंहोलाङो। दानिया गुबुन खौराङाव फैबावदो। निट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय अनिल बसुमतारीखौ बरायदों खौसेथि बर' सुबुं आफादा। मख'नो गोनांदि धेमाजि जिल्लानि सिला फोथार दख'रानि सिङाव थानाय दिमुगलाइ गामिनि बिनद बसुमतारी आरो रहिला बसुमतारीनि नैथि फिसाज्ला अनिल बसुमतारीया गावनि नांथाब नाजानायनि गेजेरजों निट आनजादखौ उथ्रिनो हानानै ओनसोलखौ गोग्गानाय लाबोनो हादों। नांथाब नाजानायनि गेजेरजों निट आनजादाव उथ्रिसार जानो हानाय अनिल बसुमतारीनि जाफुंसारनायखौ ओनसोलनि सुबुंफोरा गोजोननाय फोरमायनायजों लोगोसेनो धेमाजि जिल्ला आरो सिला फोथार दख'रा खौसेथि बर' सुबुं आफादाबो गोजोननाय फोरमायदों। लोगोसेनो अनिल बसुमतारीनि न'खराव थांनानै खौसेथि बर' सुबुं आफादा खौरां लाहैनायजों लोगोसे बिथांखौ मान होनायजों बरायो। मोनसे समाव बड'लेण्डआव दुखुनि देंखो खोनानो मोनोमोन आरो गावबा गावनि गेजेराव बुथारलायनाय थैनि बाना बोहैलायनाय खोनायोमोन। जायनि जाउनाव बिमा बिफा बिब' बिनानावफोरा गोबां दुखु खस्थ' सहायनांनायजों लोगोसे गोबां जेंनाफोरा सोमजियोमोन। नाथाय दिनै बेफोरो गैलिया आरो बड'लेण्डआव गोजोना फैबाय। बेखौ लानानैनो बड'फानि सिमां आरो बर'नि दैदेनगिरिफोरनि सिमां लोगोसे बर'खौ गेरेमसा माहारि दानांगौनि थांखिजों क'क्राझार जिल्लायाव भारतनि आरो मुलुगनि गुबुन गुबुन ओनसोलनि माखासे रावारि माहारियारिफोरखौ लानानै 100 रावनि मोनसे थुनलाइयारि फोरबोखौ खुंनाय जादों होननानै बिटिआरनि गाहाय मावफुंगिरि सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा मैया खौरांगिरिनि गेजेरजों बुंथियो। मख'नो गोनांदि बे हाबाफारिया मैया 14 नभेम्बर खालिनिफ्राय जागायबाय आरो सानथामनि हाबाफारिजों एबा 14, 15, 16 नभेम्बर खालि क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फा हारिमुवारि मावथांखियाव बे हाबाफारिखौ गाजा गोमजायै खुंफुंनाय जागोन आरो दिनैनि 15 नभेम्बर साना नैथि हाबाफारि हिसाबै खुंफुंजागोन। दिनैनि खौराङा बेखिनियानोसै। गोजोन्थों।